हेल' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअ जादों लोगोफोर दिनै आं रायलायगोन जाहैबाय बे सासे सिख्ला जे सासे मेचुर सिख्ला आरोना बेयो माने गावखौ सेक्सि महर गोनां मा गोनां गावबायदि रावबो गैया बेफोरबायदि बुंदों आरोना गावनि जायगायाव बेफोरबायदि मानसि गैया मुं गैया बेफोरबायदि बुंदों आरोना बेसेबां लासिंसिं लोगोफोर नंगौना नङा थ' लासिंसिं आरोना बेफोरबायदि बाथ्रा बुंना लानाया जोंनि बर' हारिखौ माने अनेक डाउनाव दोनदों आरोना थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे बे हिन्जावआ बबेनि मानि कमेन्ट खालामहर लोगोफोर आंथ' मिथिया जे आंथ' नुदोंबाबो इउटुबाव जे बेफोरबायदि बुंनायखौ आरो सोर आं सिनाया आरोना बे हिन्जावआ मानो बेफोरबायदि बुंदों बेखौबो मिथिया आरोना मानो बेफोरबायदि बुंदों मादों बा सोरबा सासेजों नागारजादों ना मादों ना मा मिथिया आरोना थ' लोगोफोर बे हिन्जावआ मानो बेफोरबायदि बुंदों साननो गोनां बाथ्रा आरोना एसेबां लासिंसिं बे सासे रेन्डिस जानो हागौ आरोना माने फानग्रा जानो हागौ आरोना बियो गावखौनो बेफोरबायदि बुंलायनो हानाय बेनाव ओरैबायदि साहस थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामहरसै आरोना थ' लोगोफोर जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि ओंखारबाय थायोबा बेफोरबायदि बदनाम खालामग्रा ओंखारबाय थायोबा जोंनि बर' हारिया बयजोंबो डाउनाव दोनजागोन नंगौना नङा थ' बेफोरबायदि आरोना थ' जोंनि बर' हारियाव जों समाजखौ फोसाबनांसिगौ आरोना जोंनि बर' हारियाव अनेक गाज्रि जाबाय आरोना हिन्जावफोरा बांसिन गाज्रि जाबाय आरोना हौवाफोरनिफ्राय थ' हौवाफोरादि बेफोरबायदि इसेबां माने गाज्रियाव थांबावा थ' हिन्जावफ्रासो आजिखालि माने फुरा बेफोरबायदि भाइरेल जासावसै आरोना बेसेबां लासिंसिं लोगोफोर नंगौना नङा थ' लाजिनो ओंखारो आरोना सासे बर' जानानै जोंबो जे बेफोरबायदि जोंनि बर' हारिया बेफोरबायदि बदनाम खालामोबा जोंबो लाजिनो ओंखारो आरोना नंगौना नङा थ' लाजिनो ओंखारो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामहर आरोना बेबायदि हिन्जावखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा साजा होनांगौ ना होनाङा थ' नोंथांमोना कमेन्ट खालामो आरोना जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि बदनाम खालामगासिनो दङ मानसिफ्रा बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ कमेन्ट खालामहर आरोना थ' आंथ' ओरैबायदि जोङो बेफोरबायदि हिन्जावफोरखौ सासे मेचुर सिख्ला सासे बैसो जानाय हिन्जावा बेफोरबायदि बुंनो समाया नङा नङा इसिबां लासिंसिं बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया थ' साननो गोनां बाथ्रा आरोना थ' बेफोरखौ नुयोबा बयबो लाजिगोन थ' नोंथांमोना नुवाखैबा माने नायनो हागोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ आं लिंकआव होना होगोन डिसक्रिपसनाव थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनो आरोना जे नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामहर आं बे हिन्जावनि बागै माखासे बाथ्राखौ बुंनाय जाबाय गाज्रि जादों ना मोजां जादों नोंथांमोना बुंबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर दिनै बेनोसै आरोना भिडिअआ थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय आरो आंखौ सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअआ नोंथांमोननो जे मोनसे एडभाइस खोन्थाहरदों जे बे हिन्जावा सोर आरो सोर नंगौ नङा अबेनि थ' नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट टाइमाव नुगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय